खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुणोत्सव 2023 नि रिजाल्ट फोसावबाय। नामरुबाव मोसानि गाग्लोबनायाव सासे उन्दैसानि जिउ खहा। उदालगुरियाव डाक्टारा सोरखारि क्वार्टाराव आयेन बेरेखा एबर्सन क्लिनिक खुलिदों। जुबैर आनामखौ आसाम लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि सायख'बाय। बाक्सानि फातेमाबाद साहा बागानाव 38 बोसोर बैसोनि सासे सुबुङा इनायै बुथारजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। 2023 मायथाइनि गुणोत्सवनि रिजाल्ट फोसावबाय। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुनि बाहागो लानायाव खौरांगिरि मेल खुंनानै गुणोत्सवनि रिजाल्ट फोसावदों। देग्लायनि गुणोत्सवनि रिजाल्ट बायदियै थांनाय बोसोराव सेथि मासि आवग्रिनो हानाय शिबसागर जिल्लाया देग्लायबो सेथि मासिखौ दखल खालामफिनदों। बेबायदिनो नैथियाव दङ चराइदेव आरो थामथियाव दङ गलाघाट जिल्लाया। मख'नो गोनांदि 2022 मायथाइयाव रायजोनाङै गं 45,735 फरायसालिफोराव गुणोत्सव खुंदोंमोन। नाथाय देग्लाय गं 44,531 फरायसालिफोराव गुणोत्सव खुंनाय जादों, जेराव रायजोनाङै 41,35,163 फरायसाफोरा बाहागो लादों। 2022 मायथाइनि रुजुनायाव 2023 मायथाइयाव खमसिन बिबांनि फरायसालियाव गुणोत्सव खुंदोंब्लाबो बांसिन फरायसाफोरा बाहागो लादों। बेनि अनगायैबो देग्लाय गासै सा 18,097 नोजोर बोगिरिफोरखौ थिसननाय जादोंमोन, जाय थांनाय बोसोरनि रुजुनायाव खमसिन। गिबि मन्थ्रिया फोसावनाय बायदिब्ला देग्लायनि गुणोत्सवआव गं 11,886 फरायसालिफ्रा A+ ग्रेड मोननो हादों आरो जौखोन्दोआव बेनि हारा 28.64। बेबायदिनो A ग्रेड मोननो हानाय फरायसालिफ्रा गं 19,172 आरो बेनि हारा 46.19 जौखोन्दो। गं 7,710 फरायसालिफ्रा B ग्रेड मोनदों आरो बेनि हारा 18.58 जौखोन्दो। C ग्रेड मोननो हानाय फरायसालिफोरनि बिबाङा गं 1,972 आरो बेनि हारा 4.75 जौखोन्दो। बेबायदिनो गं 767 फरायसालिफ्रा D ग्रेड मोननो हादों आरो बेनि हारा 1.85 जौखोन्दो। नोजोरथावना दि 2022 मायथाइयाव A, B, C आरो D ग्रेड मोननो हानाय गं 8,380 फरायसालिफ्रा देग्लायनि गुणोत्सवआव A+ ग्रेड मोननानै जाफुंसारनो हादों। मख'नो गोनांदि गुणोत्सवनि रिजाल्ट फोसावनाय हाबाफारियाव सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ रायजो सोरखारनि चिफ सेक्रेटारिखौ लाजेननानै सोलोंथाइ बिफाननि गासैबो मावख'गिरि मावफारिया, फरायसालिमा आरो फरायसालिनि गासैबो फोरोंगिरिफोरखौ साबायखर होदों। रायजोआव फिन मोसानि उदखार। मोसानि गाग्लोबनायाव सासे उन्दैसानि जिउ खहा। नामरुबाव मोसानि गाग्लोबनायाव 7 बोसोर बैसोनि सासे उन्दैसाया जिउ गोमादों होननानै मिथिनो हादों। मोसानि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय उन्दैसाखौ शिबा केवट होननानै सिनायथिदों। नामरुबनि सतीशपुर साहा बागानाव जादों मोसानि गाग्लोबनाय बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला शिबा केवटनि गोथै सह'खौ थांनाय हराव साहा बागिचा गेजेराव जायगानि रायजो राजाफोरा बोखांनो हायो आरो बेनि बागै पुलिसनो खौरां हरो। बबेखानि बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफाना हरनि गेजेरावनो जाथायसालियाव थाङो आरो उन्दैसानि सह'खौ बोखांहोयो। मख'नो गोनांदि 7 बोसोर बैसोनि उन्दैसाया माबोरै आरो मा जाहोननि थाखाय मोसानि गाग्लोबनायजों मोगा-मोगि जानो गोनां जाखो बेनि बागै दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै आरो बेनि सायाव पुलिसआ नायबिजिरनो लादों। उदालगुरि जिल्लायाव सासे डाक्टारा गावनि सोरखारि क्वार्टारावनो आयेन बेरेखायै एबर्सन क्लिनिक सालायबोनाया सोराङाव फैदों। डक्टर जतिन नाथ मुंनि सासे डाक्टारा गावनि सोरखारि न'आवनो आयेन बेरेखायै सालायबोदोंमोन एबर्सन क्लिनिक। मख'नो गोनांदि डक्टर जतिन नाथआ गावनि सोरखारि क्वार्टाराव आयेन बेरेखायै एबर्सन क्लिनिक सालायबोनायखौ सावस्रि सिबिथायनि जयेन्ट डाइरेक्टरनो लाइजाम लिरहरनानै सिमान लादों होननानै दिनै सुलुङाव फोरमायदों।
रिपर्ट बायदिब्ला डॉक्टर जतिन नाथ मुंनि डाक्टारा गावनि सरकारि क्वार्टाराव आयेन बेरेखायै एबर्सन क्लिनिक सालायनायनि बागै खौरां मोननायनि उनावनो आसाम सरकारनि सावस्रि बिफाना बेनि सायाव नायबिजिरनो बिथोन होदोंमोन आरो बेनि बिबानखौ उदालगुरि जिल्ला सावस्रि सिबिथायनि जयेन्ट डाइरेक्टर डॉक्टर भुवनेश्वर स्वर्गियारिनो होनाय जादोंमोन। बे नायबिजिरनायाव डॉक्टर जतिन नाथआ आयेन बेरेखायै एबर्सन खालामनाया सोराङाव फैदों आरो बे रिपर्टखौ डॉक्टर भुवनेश्वर स्वर्गियारिया बिटिआरनि सावस्रि बिफाननो गथायदों आरो बेनि उनावनो थांनाय 21 एप्रिल खालि बै आयेन बेरेखा एबर्सन क्लिनिकखौ बन्द खालामनानै होदों। जाउनाव राहा गोथे डॉक्टर जतिन नाथआ गावनि गोरोन्थि मावनायखौ लाइजामनि गेजेरजों सिमान लानो गोनां जादों। रिपर्ट बायदिब्ला डॉक्टर जतिन नाथआ गोलाव समनिफ्रायनो रौता मडेल हस्पिटालनि उनाव थानाय एबर्सन क्लिनिकखौ आयेन बेरेखायै सालायगासिनो दङमोन। लाइमोन दैदेनगिरि जुबैर आनाम मजुमदारखौ लाइमोन कंग्रेसनि गोदान आफादगिरि सायख'बाय। डॉक्टर अंकिता दत्तखौ कंग्रेस दोलोनिफ्राय 6 बोसोरनि थाखाय होखारनायनि उनावनो आसाम लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि मासिया लांदां जानानै दङमोन आरो बेखौ दिनै आबुं खालामबाय। बिसायख'थि खुंनानै जुबैर आनाम मजुमदारखौ लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि महरै सायख'दों। रिपर्ट बायदिब्ला जुबैरआ गासै 62,000 भट मोननानै लाइमोन कंग्रेसनि बिसायख'थियाव देरहासार जानो हादों। गुबुन फारसे जुबैरनि बादायारि फरितोष रयआ 54,113 भट आरो डेभिड फुकनआ 18,696 भट मोननो हादों। मख'नो गोनांदि जुबैर आनाम मजुमदारआ आसाम प्रदेश लाइमोन कंग्रेसनि गाहाय नेहाथारि मासिखौ सालायगासिनो दंखायोमोन। बाक्सानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय फातेमाबाद साहा बागाननि मांग्रा लाइनआव समबारखालि मोनाबिलिनि 5:30 रिंगासो समाव सासे सुबुङा खास्रि बिस्रियै बुथारजादों। साहा बागानाव खामानि मावग्रा गिर्जा लाइननि सुनील सूत्रधर मुंनि सासे ट्रेक्टर ड्राइभारा बुग्लि बुग्लि बुथारो साहा बागाननि ठिकादार मफिज आलीनि मिस्ट्रि 38 बोसोर बैसोनि निक'डिम धादरायखौ। निक'डिम धादराय मुंनि मिस्ट्रिया साहा बागाननि मांग्रा लाइननि गंसे कालभार्ट लुनाय खामानि मावबाय थानाय समावनो ट्रेक्टर ड्राइभार सुनील सूत्रधरजों मोनसे बाथ्रा लानानै दान्थे बिदान्थे जानायनि उनाव बुज्लायनायाव थैयो निक'डिम धादराया। जाथाय जानाय जायगायाव सालबारि महकुमानि महकुमा बेंगिरि नीलटपल सयकेया फैनानै जाथायनि सोमोन्दै मिथिनानै लायो। लोगोसे दायनिगिरि सुनील सूत्रधरखौ पुलिसा हमो आरो जाथायनि सायाव मा जामारदों बेनि सायाव नायबिजिरगोन, बेनि उनावसो सोराङाव फैगोन होननानै फोरमायदों सालबारि महकुमा पुलिस बेंगिरि नीलटपल सयकेया। थैनाय निक'डिम धादरायनि गोथै देहाखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय मुसलपुरसिम दैथायहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।